हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय नै मादैया आलु एवनायनिफ्राय बरायहरलायबाय दे सनाफोर वाव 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 गोदोनि साइसनि ओंख्रि संदों दे आङो आलु एवग्रोलायनानै बोरमा बेदर होसननाय आराम एवना राखांहोनोसै ओमफ्रायसो मस्ला फासि होनोसै बेदरखौ एसे एवग्रोना लानानै नै मस्ला फासि लोगोफोर ग्राइन्डाराव होनाय नै मस्ला फासिजों आराम एवनोसै ओमफ्राय कालारखौनो मोजां नुवाखै हाइजें मस्ला मस्लि सामब्राम गोजा सामब्राम गुफुर उननायखौ होबाय आरो ओमफ्राय खोबनानै आराम मोनथोंसै वाव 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 फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै ग्रेभि मोनबाय दे संख्रि बानलु नांजोबबाय ओमफ्राय बहुद मस्ला सामब्राम होनानै एवदों आं बिदैया जाबाय नै ग्रेभि खांनोसै गुदि गैया बिजौ गैया नै लोगोफोर थासोलायनो थारुनसो होनसैमोन जोगोनारजों नास्राय गोरिजों लदब लदब स्राय स्राय संनानै जाखागोन आं लाथाब लाथाब जाया नाजों संनायखाय एसे स्राय स्राय जानोसै नै पासफुरन खामखावलायनाय संथारबाय आङो तेजपात हराखै तेजपात हरनानै दसे दोननांखांसै सनाफोर मादैया जानोसैलाय दे दिनैबो गोथाव गोथावनो बोरमा बेदर लोगोफोर बोरमा बेदरजों आलुजों मेजेम फाल्टा फाल्टा आयो बोरमा बेदर मेजेम होनबाथाय जि गोथाव मोनो ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय दिनैबो होथारनांगौ मा दै लाबो बे बथलाव दङ नै बेयो ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि फेभारिट जोगोनारजों नाजों वाव गुदुंथार वाव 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 गथ' गुदुंथारलै मारै जागोनथाय जारि लं राजाहा फिसाला सासे दं बाबा ओमफ्राय लोगोफोर अखा हादोंहाय फ्रेब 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 आसिन कार्तिकनि अखा फैबाय नै भाद्र मासावनो खासि बाना जाना होबा हामगौ एसे जोगोनार ना बे नास्राय गोरिखौ जोगोनारजों थिगसे जानो लुगैखादों आं दिनै ओमफ्राय संनानै जाथारबाय आं पासफुरन सेरग्लुंलायनानै नै तेजपात बिराद गोथाव मोनो आं तेजपातखौ जोगोनार होबा सामब्राम गुफुर susah ya pusing guys dah ketemu teman Gừng thôi.
Ada ada. Lokroy. Ini fudungलै. Masih fudुंग्रा. जोगोनारखौ आङो बिदि नाजों संबा एसे स्राय स्रायसो गोथाव मोनो, बांद्राय सिदोब सिदोब जानो मोजां मोना। Ada. Thập lấy thành thế này. Anakku aram एवना होखादों आं एसे जोगोनाराव नाखौ एसे एवसोमबा मोदोमलायनाय गोथाव मोनजायो। आरे गुदुंथारलै हाम दिसथाबथार। बानलुआबो गोसा दा। मालाय बिस्कर्मा फुजानि अखा हादों। ओमफ्राय दिनै मा फैबावगोन दै। आमाया बेसे फैनो हाखो जों लागो क'क्राझाराव आयौ थाल दं नोंसोरो लोगोफोर मानि थाखाय फैबाय थादों। आमाया आंना बोराया खारगुलांनांलायबाय खोमसियावनो आमाय फैनायनि। आमाया मानो फैबाय थादों जों लागो क'क्राझाराव। दोखो गाग्लि फैजोबबाय। गुरै जाथारदों बेदरा। फुदुंब्रा दाबो सुनो रोंथारा। गोजां बोथोराव आरो दसेनो हायनानै लाबोगौमानि सुयो। दांनोनो हालाया।